हेल' सनाफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर, आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो, आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव दे सनाफोर। ओमफ्राय सनाफोर, मादैया मा कन्टेन्ट लाबोनो, कन्टेन्टखौनो नागिरबा मोन दा जेरावबो थाङा जेरावबो फैया, बे न'आवनो बे दखानावनो थांलाय फैलाय थांलाय फैलाय, संनाय खावनाय मावनाय दांनाय बेनोसै मादैना। ओमफ्राय अन्नानै बेखौनो दिनैबो नायसाबलांदो दे सनाफोर दे। आरो मादैया सिथ्ला सिबनो आखायाव लादों नै। ओमफ्राय फुंनिफ्रायनो जागायलायबाय मादैया भिडिअखौ। नै मादैया सिमसैलै, सिमसै सिमसै सिमसै, मादैया सिमसै सिमसै। राव राव सिथ्ला सिबनाय बेरे फुंजानि आले फैले मेथाइ खननाय बारदोंथाय अन्थाव बाथावनो। आरो बोथोरा दिनै मानो इमान समायनायै सना लोखि गावदां बोथोर, बार खोलो खोलो बारदों, सान्दुंबो एसे एसे दुंदों। ओमफ्राय सान्दुंआ दुंबाबो मानसिनाव नाङाखै, ओरैबायदि मोजां बिबार गावलांनायजों बोथोर मोजांजों मादैयाबो सुन्दुरि जानायजों जोबोद समायदों नङासै दिनैनि बोथोरा। सनाफोर, दिनै मा मा भिडिअ देखायलांनो हायो नोंथांमोना नायलांदोलाय। मादैया ओरैनो जाब्बा जुब्बा जाब्बा जुब्बा देखायखानोसैलाय, आं खाया दे बेखौ। सनाफोर, मादैया नै मा ओंख्रि संनो नागिरदों? ना खर', मैया मोनायाव लाबोफादों ना खर'। ओमफ्राय आं मा जानोथां, जि ना खर' जानो लुगैदों। ओमफ्राय ना खर' टमेट' संनानै जानोसैलाय। ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांदोलाय मादैनि जानायनि भिडिअखौ, दसे उनाव लोगो हमफिनसै, आं संबाय थानोसै। सनाफोर, नै मादैया जानायाव आरो फिन खेबसे लोगो हमफिनलायबाय। जानायनि संनाय खावनाय जेबो देखायलायासै, टाइमानो गैया भिडिअ खालामबाय थानो। आरो मादैना दहाय ना नुखादोंना, ना खर' टमेट' नै। आयु बिफा, आरे आयु, मारै मोनजाबावगोन जाखो? आयु, खुस्लि लाबोलै। आयु, टमेट' ना, टमेट' ना, ओमफ्राय आलु। आयु जि गुदुं आलु, माने वाव, नै जा साइज जाखादों सनाफोर ओंख्रिया। नै नै ना खर'खौनो जि गिदिर लादों आङो। ओमफ्राय जानो लुगैनाया हाथारला आङो। थ' सनाफोर, बिदिब्ला मादैनि जानायखौ नायलांबाय थादो। माबा थाम्फै बिरबाय थाबायलै, हाखु दाखुथार। मोदोमलायदों बानलु थबसेया। बरिया। आयै गुरु नानक, बेबो हौवाया माखौबा सामससो लाबोना होफैदोंलै। आयौ, नुदोंना बेसेबांबा गिदिर नाया, ना खर'आ, जि ना खर' जानो लुगैदां। बेयावथ' गैखाया जेबो। बिहामजोखौ फन हरनांगौमोन, फैयोना मायो? फनखौनो हरनो टाइमखौनो मोनाखै। दखानाव थानो लेंहरदों नालाय सासे बिहामजोखौ आं, बेखौनो होनदां, रायज्लायफ्लांलायलाङोहाय जानला मानलानो बबेबा बबेबा खोथाखौनो भिडिअआव। माखाखा बरिया गोथाव। टेस्टि बानलुआ बिराद गोथावखा बानलुआ सयथिबो। वाव, बारजाखौ जाजायाबाबो रस जानाय होयो जों। गोथावथारलै मादैना। मैया आंना माबा दखानाव आंनि गासिबो साबसक्राइबार्सफोर फैजोबदों अन्थाव बाथावनो, सनाफ्रा गावदांफ्रा अन्थाव बाथाव जा मोजां मोनदां। खर'आनो ओरै महनसो जालायदों आंहा, आंखौ बयबो सिनायबायथ' आरो होननानै। आंना खालि फैसा थाखाजों खोथा गैया, बयजोंबो मोजां मोनजानाय सिनायजानाय आं बेखौनो बिराद मोजां मोनो। फैसा थाखाजों खोथा गैया। सोरबा बाख्नायबा आंहा जि मोजां मोनो मादै, आयु थैखागोन खर'आनो मानलायलायबायसो। बाख्नायबाथाय आं जि खर' गिदिर जायो। बङाइगावनि आब'मोनहाबो मादैमोनहाबो लामानिफ्राय नुहुरना हाबफैदों जाहैदों, आयौ माथो मादैनि दखानसो होननानै। ओमफ्राय आरो बेलासियावबो माखासे गथ'फ्रा होनबाय, नों दखानाव गंसे होनफैबाय, नायबाय थायोसो होनबाय। ओमफ्राय आंहा जि खर'आनो जि गिदिर जाथारबाय मादै, आयु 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 मादैनि दखाना बेसो जाफैबाय। ओमफ्राय खर'आनो जि गिदिर जाबाय आंहा, थैखागोनसो मादै। दाबो जाम्बियैनो दंथारोलै आङो सनाफोर। आं मालाय बादि एटिटिउड देखायनो रोङा, ओरै एकदम स्टेन्डार्ड माबा देखायनो रोङा आं, आंना जाला बुद्रुसो। जेरै सिनेमायाव ओरै मोगथाङावसो। गोथावथार र' सनाफोर, नोंसोरनो जानो रिकुवेस्ट खालामनायखौ आं लासै लासै जागोन। मेरला दिन दं थैयागौमानि, देखायनो हाया आं देखायगोन, नायनो हाया नोंथांमोनहा नाय, जानो हाया आं जागोन, नायनो हाया नोंथांमोनहा नाय। मादैया मेरला टाइम दं थैयागौ माने। बारा गोखै जायैनि लेबु सेबलायना होबावदोंसो आं, बिराद गोथाव मोनथारदों खैसिब खैसिब। गोथांथार थां गोसाथार, मेलेम मेगन खाथिनि मेलेमा। जा मोजांखा। नैहाय आंना लोगोफ्रा अन्थाव बाथाव सान्दुं गोसायाव जि मेंबायनो, ओमफ्राय नै बिसोरनो फुरु बिलाइ ना होफैबाय आं लोंथोंसै। अन्थाव बाथाव न'आवबो थांनो मोना, न'आवबो जाहोनो हाया लोंहोनो हाया, आंहा दखानावनो हनै लोगोफोर फैबाथाय अननोसै आरो एसे न' साम'सा मोनसे मोनसे। आंनि खास लोगोफोर फैदों, जोंहा रिल्स बानायग्रा लोगोफोर। जादोहाय सनाफोर गुसु गुसुनो। आरो भिडिअफ्रा नायना नाया फालाय, माथो भिउआनो जाया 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 जाया, नायना नाया जाखो भिडिअफोरखौलाय? नायो हगारस्लाबनो हायाखै नामा? नायहैखाबाय फाग्लिफोरखौ जि सुन्दुरि सुन्दुरि नुदों आंहा, आरो गोसोमाव सोमहाबजोब्बाय, मालाय गुफुर गावदां गावदां जागासिनो। जि गोबावसैमोन ना जों लोगो मोनलायिया, बै समाव थांनाय सुइटिं खालामहैनायनिफ्राय सुइटिं खालामहैनायनिफ्राय लोगो मोनाखैमोन बाल। थ' सनाफोर नै जों जालायलायबाय थानोसै। जादोहाय सनाफोर, साहाबो गैया खाथियाव दखान गैया। साहाखौनो लोंखायाहाय। आंना लोगोफ्रा सुन्दुरि सुन्दुरिथारहाय, आंल' गार' गन्थं राभा गन्थं। मानि मोनजाखोथाय? 3000 साबस्क्राइबार जानायनि मोनजादों। 3000 साबस्क्राइबार जानायनि जाबायनो हनै मालाय। ओमफ्राय नै इसोरो निसा नांबाय, ओरै खुग्लुबनानै दं। जानानै। 3000नि साबस्क्राइबारनि जानानै मानसिफ्रा निसा जाजोब्बाय। नै आंहा बियायं सियायं फैदों नायलाय। फैदा जा नानि खि नालाय। आयो आयं सना, देनां नायनांगौ। आय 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 आय, आंनि बियायं सियायं फैदों। देनां सिख्ला देरबा नायनांगौ जोंहा ना आखि नाना। जोंना उरायनायानो ना फैदो फैदो। सिखा देरबाय जोंना उलायनायानो ना, सिखा देरबाय ना। आंनि बियायं फैदों जोंहा दखानाव ना। आयंआ मा हरखो सना? आयंआ मा हरदों? खोन्थालाय खोन्थालाय आयंआ। गस्ला हरदों, गस्ला गोदान। आयंआ गस्ला गोदान होनलाय नायनो। नै आयंआ गस्ला हरदों। नै आयंआ गस्ला मासे हरबाय, गस्ला गस्ला। आयंआ गस्ला हरबाय नो। गैयाहाय, आयंआ गोरिबसो। गलांबाय मोनसे। आयं। एमा। नै बिफाखौबो एसे खेबफाना होनोसैहां। मैला नाङो। ना ना ना, मालाय नै गस्ला गोदानखौ लाबाय। बेखौनो हरसाबबाय आङो बियायं सियायंनो दुर्गा फुजानि नामाव। फुजानि। दुर्गा फुजानि नामाव। नै मालाय बिमायाबो गावदांदांसो जानानै फैथारदों। नै मालाय बिफायाबो एक्टरथरसो जानानै फैथारदों। दे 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 दे, मोजां मोजां। ए, बिफा फिसा मोसाथारदों। मिथा मुरि फिथाइ लाबोआ गारा फैनानै इसोरो। आं मिथा मुरि फिथाइ जागौमोन। दाख्लै बिजाब आं जायगा जागोन। हानना फानहैजोबदोंमोन आं। गैला, गिदिर गिदिरा गासिबो। बेनोसो फैसा मोनबाय, माथो जाखो? जोंहालाय बाय मोननांगौ, गावसो लाजोब्बाय फाननानै। ए, मेथाइ बिहरनानै जानो हायामोन? सानखालि फाननो हायाखै। ए, उनावसो। गामि गामि फानहैबाय, गामियाव। आयु। खोमा।